बे जायगाया आइ दैसानि गेजेराव थानाय मोनसे गुवार फैलाव दिप। सेबांदि समायना मिथिंगा बिखाया फैलाव सुदेम खोलो खोलो बार बारनायजों बेजों लोगोसे फालो फालो मैसो फालो बिमा फिसा ज' ज' रंजा खुसि गांसो जानाय। नाथाय सुबुंफोरा बिसोरबायदि मिनि खुसि थानो हायाखिसै, मानोना कर'ना भाइरास एबा कभिड-19 बेरामजोंनो जुजिगासिनो दङ गावनि जिउखौ लानानै। माब्लानि समाव गोजोन जाफिनबावगोन बे सुबुं माहारिया, हे इसोर।